दैदेनगिरि सानैसोआ गावबागाव सार्थनि थाखाय दिनै नांगोल पार्टियाव हाबैदों बिथांमोननो गोजोन हामलायनाय बावनो थाखाय दिनैनि जा खौरांगिरिनि मेल बेखौ लिंदों। सानैसो जोंनियावहाय जालि मानसिफोर दङमोन, गुबुन पार्टिफोरावबो थायो। बे जालि मालफ्रा लासै लासैनो साइड जानाया समाजनि थाखाय जोबोद मोजां। दा बाथ्राया जाबाय, हाग्रामा महिलारि बिथांमोना मोनसे समाव बुंदोंमोन, बिथांनि समाव जाति गथ' संघर्ष जादों, बिथांनि समाव बर' इन्टेलेक्सुयेलफोरा जिउ गोमानो गोनां जादों, बिथांनि समाव असान्तिजोंनो असान्ति जादों। बै बाथ्रा बुंग्रा मानसिफोरानो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि आथिङाव हमहैदों। दा बाथ्राया जाबाय, जाय मानसिफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ सान हर बुखिदलाबायदोंमोन, बेबायदि मानसिफोरा दिनै माबा मोनसे मता अंक मोनदों नामा, जायनि थाखाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिया बिथांमोननि भगबान जाहैबाय। जाय मानसिफोरा, जाय दैदेनगिरिफ्रा निति आदर्श गैया, बेबायदि मानसिफोरनिफ्राय माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै बिटिआर बासिया साना। दिनै नायदों, इलेक्सन खाथियावथ' सोलायनाय जायो। इलेक्सन खाथियाव सोरबा कंग्रेसनिफ्राय बिजेपि, बिजेपिनिफ्राय एजेपि, बिपिएफनिफ्रायबो इउपिपिएलआव गोबां फैदों, जोंनिफ्रायबो साफा सानै थांदों। बे गोदोर मेटार नङा। नाथाय समाजाव बिथांमोननि जि मानदण्ड, बिथांमोननि स्थितिखौ गावबा गाव बिथांमोना इस्टाब्लिश खालामना लानाय बायदि जादों। दा बेखायनो दिनैनि तारिखाव जों बिथांमोनखौ लानानै खर' सायाखै। जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों, जोंनिफ्राय स्पष्ट, जाय बिथांमोना दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दोनथ'नानै बिपिएफआव थांदों, बिथांमोना इउपिपिएलआव थानाय समावबो जोंहा खोब लाब जासोआखैमोन। खारन रायजो राजा बिथांमोना बै जायफोरा माने पार्टि सोलायबाय थानाय साफा सानै नेता, बिथांमोनखौ मालाबाबो गोसो गोरबोआव लायाखैमोन आरो बिसासाव फोथायनायाव लायाखैमोन। दा बिथांमोना थांबाय, जोबोद मोजां जादों। मोनसे खावलायदों, जाहाथे बिथांमोना बिपिएफआवनो थाबाय थायो, जाहाथे बिथांमोना बिथिं बास्रायस्राय मोख्राफोर बायदि सभाबखौ खालामनो नाङा। बेजों माने समाजनि जि समाज बेबस्था, बेयाव माने कुइसन मार्क फैनो नागिरो। दिनै सोरबा सोरबा सानदों जानो हानाय, थाखा फैसा मोननानै माने जेराव पावार दङ बेयाव थांनानै गोबां स्पेस मोनगोन होननानै। साननैसोनि उनाव बिथांमोना मिथिगोन मा अबस्थाया दङ। दिनै जेरैबायदि गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय माने दोलो बारस्लायनाय जिथु केरेक्टार जागासिनो दङ, बे दोलो बारस्लायनाय जे केरेक्टार, हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेसेबां स्पेस होनो, गावनिनो पुराना मानसिफोर थाखाबाय, थांनानै बिथांमोना जिथु अबस्था जागोन, बे अबस्थाफोरखौ दा समा बुंगोन। जों बिथांमोनखौ दा समालोचना खालामनो नागिराखै। बेक्तिगत बाथ्रा गोबां दङ। मोननैसो बाथ्रा एकदम क्लियार, बिथांमोना इउपिपिएलआव थानायावबो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोबां लाब जायाखै। बिपिएफ राजखान्थि हान्जायाव थांनायाव जे बिथांमोना गोबां लाब जागोन, जों बेखौ फोथाया। दिनै बिथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों बिपिएफआव थांनानै, फार्स्ट जइन जाखालि बयबो बुङो, बिथांमोनाबो बुंदों। नायबाय था, बिथांमोना सप्तासे, मास मोननै मोनथाम लासै लासै समाज बेबस्थानिफ्राय गोमालांगोन। लास्टआव बिथांमोना इउपिपिएलआवनो फैनो नागिरगोन। आरो आं दा बयखौबो बुंनो नागिरदों, दिनै जालि मालफोरा, 2 नम्बरनि मालफोरा लासै लासैनो भाइरासफोरा जोंनिफ्राय साइड जानायाव समाजा जोंखौ मोजां मोनदों, इउपिपिएलखौ बांसिनै एक्सेप्ट खालामदों। आरो मोनसे मोजां बाथ्राया जाबाय, इउपिपिएलनि जा मोजां दिन, बियो आराम्भ जाबाय। दा बेजों लोगोसे जों मोनसे एनाउन्समेन्ट होनो नागिरदों। फैबाय थानाय समाव दिनै जोंहा इउपिपिएल हान्जा हिसाबै मोनथाम बर'नि फार्स्ट हिस्टरि, मोनथाम सिटआव, अर्थात साथाम जोंहा एमपि दङ, रायजो सभानि 2 आरो लकसभानि 1। अर्थात जोंनि हारिनि माखासे इस्युसफोरखौ जोङो दिनै स्ट्रेट फरवार्ड दिखांनो हागोन। जुदि 280 आर्टिकेला 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों जायोब्ला बिपिएफनि अबस्थाया मा जागोन दिनै आं बुंथ'ला। 125 एमेन्डमेन्टआ जै जाबाय, बिपिएफनि अबस्थाया, असमियाव मोनसे बाथ्रा दङ, पानित हा नसरा अबस्था जिहेतु होनना बुङो, बेबायदि जानो थांगासिनो दङ। जायफोरा दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गारना थांदों, बिथांमोना मोनसे समाव रिग्रेट खालामगोन। आरो बिथांमोननि जि दरजा दिनैनो बन्द खालामबाय होननानै, दिनैनिफ्रायनो बन्द खालामबाय होननानै जोङो इउपिपिएलनिफ्राय स्पष्ट होनो लुबैयो। जाय मानसिफोरा स्थिति गैया, जाय मानसिफोरा आदर्श नीति गैया, बेबायदि मानसिफोरखौ जोंनो इउपिपिएलआव नाङा। खारन इउपिपिएलआ मोनसे नीति आदर्श गोनां, गोजोनखौ हास्थायग्रा, मानसिनि मोजांखौ हास्थायग्रा, रायजो राजानि खामानि मावग्रा मोनसे दोलो। आरो जोंनि दोलोआव, इउपिपिएलआव
जाय मानसिफ्रा हारिनि सेन्टिमेन्ट थागोन जाय मानसिनियाव बर'नि थै थागोन बे मानसिया इउपिपिएलखौ मालाबाबो गारनो हाया जाय मानसिफ्रा इउपिपिएलखौ गारनानै थांदों आङो बुंनो नागिरगोन आङो व्यक्तिगत भाबे बुंनो नागिरगोन पार्टी हिसाबै नङा जाय बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ दिनै गारनानै थांदों बिथांमोननि थैयाव भेजाल दङ थारमाने भेजाल थैनि मानसिफोरा इउपिपिएलखौ गारना थांदों आरो बे भेजाल थैनि मानसिफोरा जितिया बिपिएफआव थांबाय बे बिपिएफआव बेमारा हाबनाया एकदम रोखासै गतिके बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो साबधान जोबोद साबधान जानाया मोजां बस्थासे आलु गिसाव थायोबा गासैबो आलुआनो सेवजोबलाङो होननाय बायदि दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो किसुमान आलु गेसावफोरखौ बिथांमोना बजबना लानायनि थाखाय लासै लासै बिपिएफ राजखान्थि हान्जाया सेवलांजोबगोन थेंक इउ डिप्युटी चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफआव थांनायनि उनाव सानै ओएसटि बिथांमोनाबो जितु बिपिएफआव थांनाय मानाव गिदिर खाम्फा बरगयारि बिथांखौ जोबोद गिदिर नेता होननानै बयबो सानोमोन दाख्लै सोरबा थांनानै दुखु मोनदोंनो गावनि फिसाजोसो जायो ना मासो जायो होननानै गोनो गोथो जादों आं रायजोफोरखौ खावलायदों गोनो गोथो जानाङा जाय हिनजावसाया बिथांनि न'खराव दङ बिथांनि अनजालि बिसि बेखौ जाहाथे रावबो पार्सनेलि एटाक खालामा गतिके बिथाङा उन्दै बैसोनि हिनजावसा लादो बा गोरलै हिनजाव लादो बेखौ राजनितियाव लाबोनो नाङा बिथांनि पार्सनेल मेटार बेखौ आरो मेगनबो सानो नाङा दा माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा किसुमान बाथ्राखौ जोंनो इनफरमेसन हरो बेफोरखौ मिडियायाव बुंजाया आरो जोंनि जि इउपिपिएलनि आदर्श नीति बेखौ जोङो बुङा दा जायफोर ओएसडि बिथांमोना थांदों बिथांमोनखौ जोङो बेस्ट अफ लाक होदों बिथांमोना ओएसडिनिफ्राय समाज सिबिनायनि मोनसे बेबस्थायाव फैनो नागिरदों मोजांनि बाथ्रा नाथाय मोनसे बाथ्रा बेनो जाय पार्टियाव थानानै नोंथाङा इस्टाब्लिश जाबाय ओएसडि जाबाय बे पार्टिखौ गारखालिनिफ्राय पार्टिखौसो एसेबां गाज्रि रायदों सानसेयावनो एसेबां गाज्रि जाबाय नामा अब्ला नोंथाङा बे पार्टियाव मानो 5 बोसोर थानाय बा 10 बोसोर थानाय मानो ओएसडि जानाय बे समावनो गारलांनांगौमोन बेखौसो फोरमान खालामनाय जायाखै होनबा किसुमान नेता दङ जायफोरा पावार गैयाबा सानसेबो थानो हाया दिनै खाम्फा बरगयारि बिथांनि बाथ्राखौनो बुंबाय पार्सनेल बाथ्राखौ बुंनो नागिराखै आङो बिथाङा जाय समाव इउपिपिएलआ पावाराव दंमोन फैबाय जोंनि भटजोंनो रायजो राजानि भटजोंनो बिथाङा एमसिएलए जाबाय बेनिफ्राय बिपिएफआ पावाराव फैनाय लोगो लोगो ज्राब बारलांबाय सासे दैदेनगिरिया बेबायदि मोख्रा बायदि सभाब खालामनाया बिथांनि जे राजनितिक केरियार राजखान्थिनि जिथु केरियार बेखौ फोजोबनायनि इसारा बेखौ गावनो फोजोबना लादों असमियाव मोनसे बाथ्रा दङना स्थान हेराले मान हेराय होननाया बिसोरो बेनो जानो थांगासिनो दङ आरो आं खावलायगोन दिनैनिफ्रायनो मानाव गेदेर खाम्फा बरगयारिनि खम बैसोनि हिनजाव लानाय गोरलै हिनजाव हाबा खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ जाहाथे रावबो लिरा फेसबुकआव बेयो बिथांनि पार्सनेल मेटार हिनजावसायाबा मा साननानै हाबा जादों बेजों बा हिनजावसाखौ मा होननानै फटायनानै लाखो ना मुलिसो दौना लाखो ना माबा मोनसे जादु मन्त्रसो खालामदो बेखौ खाम्फा बरगयारि बिथाङासो मिथिगोन बेखौ जाहाथे रावबो राजनितियाव बोलाबाया रावबो जाहाथे बिथांखौ बेबायदि फेसबुक ससियेल साइटआव लिरा आं बेखौनो खावलायदों आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों गले गले गोदान जोलैया बिथांमोन बायदि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै जों साना मानोना बिथांमोनखौ गिदिर दैदेनगिरि होनना सानदोंमोन नाथाय बिथांमोना मोनबो आदर्शआव दिनैनि तारिखआव थानो हायाखै जाय मानसिफ्रा जाय दैदेनगिरिफ्रा सरकार गैयाव पासमाबो थानो हाया बेबायदि दैदेनगिरिफ्रा बिटिआरनि बर' रायजो राजानि मायबाफोर खामानि मावनो हागोन होननानै रायजो राजाया सानो नामा बेखौ रायजो राजायानो थिग खालामनांगौ रायजो राजाया बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जाय गावनि स्वार्थनि थाखाय थाखा फैसानि थाखाय पार्टि गारो बेबायदि दैदेनगिरिखौ सिनायना लानाया मोजां आरो बिथांमोनखौ समाजाव जायगा होजायो ना होजाया बेखौबो साननाया मोजां